आं मा खालामनो नागिरदों आरो बे खालामनो नागिरनाया जागोन ना जाया आरो रोंगोन ना रोङा दा बेखौ नोंथांमोना नायलांदो। हाय लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो गोजोनैनो दङ। दा दिनैनि टपिक्सआनो जाहैबाय फिसा टपिक्स। दिनै आं मोनसे आखाइनि हाबा लानानै फैदों, बेनो जाहैबाय जगथाव अनला खुनाय। थारमाने आं गंसे गिसिब बानायनो नागिरदों। रोंगोन ना रोङा नोंथांमोनाबो नायलांदो। बेनिफ्राय माबायदि जानांगौमोन नोंथांमोना जाहाथे कमेन्ट बक्सआव लिरहरो, आं बेनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। दिनै फार्स्ट टाइम गिसिबखौ आं जिबनाव बानायफेराखैमोन, हेबफेराखैमोन, नाथाय आं दिनै फार्स्ट टाइम गिसिब बानायनो ओंखारदों। दा जाफुङो ना जाफुङा आरो हायो ना हाया दा बेखौ समासो खोन्थासिगोन। दा खुब सम्भब जानाय बायदिखौनो मोन्दों आं मोननाया। दा बिदिब्ला आं माबोरै बानायदों नोंथांमोना बेखौ नायलांदो। खाथि मोनैबानो जाबाय। जानो जायाखै नोंथांमोना लाइक खालामनो हागोन जाबायबा। गोलोम बोथोरनि बन्द'आव मा खालामनानै थागोन मा खालामनानै थाया, गोलोमनायखौ होखारनो थाखाय, सम बावहोनो थाखाय आखाइनि हाबा एसे मावलायबाय नै। एसे बाखि दंबावो, गाबोननिबाव मोननै हेबनानै गस्ला उन्दैनि जिनायखौ नुयो ओमफ्राय लाबो। जाहैबाय एसेयानो जायोना बिफा ना माथो। दानिया जों गिसिब बानायदोंमोन ना, बे गिसिब बानायनाया नै हाबायानो नैबेखौ मोनसे हाबाय, नैबे मोनसे जाबाय। बेनिफ्राय जों बेखौ आखाइल' होनांसिगौ, बेखौ आखाइल' होनांसिगौ, आखाइ होबानो जाबाय बियो। आरो बेनिफ्राय नैबे मोनसेखौ जोङो आखाइ होबाय, बेयो जाहैबाय आखाइ होबाय, बेखौ आखाइ होबाय। दा बिदिब्ला जों नायनोसै बार नांगोन ना नाङाखै गियान? नांदोंना? औ, बार नांदों। अब्ला जों बिदिनो खालामनो हाबाय ना गियान? जोंना गिसिबा जाबाय। नोंथांमोना लाइक खालामनानै शेयार खालामनानै हो। दा बिदिब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिम गोजोन हामलायनाय थाबाय। दा बिदिब्ला आसा खालामो नोंथांमोना जाहाथे दासिमबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला जाहाथे नोंथांमोनहा अननानै साबस्क्राइब खालामो आरो बिनिफ्राय आगानसे जाहाथे गोजौआव दावखोलांनायाव जाहाथे हेफाजाब होयो। बिनि थाखाय नोंथांमोन बयखौबो आङो गुरैयै आर'ज गाबनाय थाबाय। नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ। दा बिदिब्ला बयनिसिमबो खनसेबाव गाहाम हामलायनाय बावनानै भिडिअखौ बावनो दोनथ'बाय। बाय बाय।